हेलो लोगोफोर गोदान मोनसे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोनखौ गासैखौबो बरायहरबाय। स' लोगोफोर ओरैनोथ' नोंथांमोना भिडिअनि थाम्बनेल आरो टाइटेलावथ' नायनानै एसेब्लाबो हमनो हाखादों जानांगौ दे। स' दिनै आं मानि सायाव भिडिअखौ लानानै फैदों। लोगोफोर नोंथांमोना दायो नायगासिनो दङ आपडेट भिडिअ। ओमफ्राय लोगोफोर नोंथांमोना बे चेनेलाव गोदान फैनो गोनां फुल मुभिफोरनि आरो मिउजिक भिडिअफोरनि आपडेट बे चेनेलाव मोनबाय थानो थाखाय नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै खाथिनि बेल आइकनखौबो अल प्रेस खालामना लाहैथां। स' ओमफ्राय लोगोफोर नोंथांमोनाथ' गोबाङानो आगोलाव संदान आबुं बर' सावथुनखौ गोबाङानो नायखादों आरो नुखादों नङा होमबा लोगोफोर, आरो नोंथांमोना गोबाङानो बे बर' सावथुनखौ एपिसड बाय एपिसडै बगाजुलि कमेडियान इउटुब चेनेलावहाय गोबाङानो नायखादों आरो नुखादों। स' ओमफ्राय लोगोफोर बिथांमोना आरोबाव बेनि फुल मुभिखौ पार्ट 1 सिस्टेम रिलिज खालामनानै होबावबाय। नोंथांमोना आरो बेनि पार्ट 1 फुल मुभिखौ गोबाङानो नायखाबाय आरो नुखाबाय नङा होमबा लोगोफोर बे संदान आबुं बर' सावथुनाव गाहायै सोर फाव खालामदों नोंथांमोना बयबो नुखादों नङा होमबा लोगोफोर। दिनेश, अनसुमै, प्रिया, मेबला सिखारि आरो लोगोसे गोबांथार फाव खालामगिरिफ्रा बे संदान आबुं बर' सावथुनाव फावखौ खालामबावदों लोगोफोर। ओमफ्राय लोगोफोर नोंथांमोना बे संदान आबुं बर' सावथुनखौ गोबाङानो नायनो मोजां मोनदों आरो बेनि फुल मुभि पार्ट 1 खौ गोबाङानो नायखाबाय आरो बेनि फुल मुभि पार्ट 2 खौ बिथांमोना दासिमबो रिलिज खालामनानै होआखै दे। दासिम मास मोनसेयानो जाबाय लोगोफोर बिथांमोना दासिमबो रिलिज खालामनानै होआखै। स' माबाफोर उसुबिदानि थाखाय बिथांमोना रिलिज खालामनानै होनो हाथ'वाखै जानांगौ। बिथांमोना थाबैनो रिलिज खालामनानै होगोन। नोंथांमोना बयबो नायनो थाखाय बेनि फुल मुभि पार्ट 2 खौ नेनानै थाथ'दो लोगोफोर। आरो लोगोफोर नोंथांमोना बे संदान आबुं बर' सावथुननि फुल मुभिखौ सोर नायनो मोजां मोनदों कमेन्ट सेक्सनाव लिरना फोरमायहरदो लोगोफोर। बेनि फुल मुभि पार्ट 2 खौबो बिथांमोना रिलिज खालामनानै होगोन बगाजुलि कमेडियान इउटुब चेनेलावनो। नोंथांमोना बयबो नायनो थाखाय एसे नायनानै थाथ'दो लोगोफोर। स' लोगोफोर लोगोसेनि दिनैनि शर्ट आपडेट भिडिअ बेखिनियावनो एन्ड थेंक इउ फर वाचिं।